मोनबाय लोगोफोर जि साफा मोनखाबाय नै अमा बिथैयाबो मोनबाय एमावखौ लादु बानायनानै मोखां होबाय दा गोबाव जोबाय खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय दिनै आं माने मोनसे ब्लग लानानै फैदो आरो लोगोफोर जोबजासिम नायलांदो ब्लगानो जाहैबाय जों बिजावजालि सानैजों एमाव बिबार खानो आरो माने मामोन लायो मोखोना बिबार खागोन आरो लोगोफोर जि बायदि दङ नै जोंना न' खाथि खाथियावनो मोखोना बिबार माखा बारफुजोबना दं आरो नै लोगोफोर गुफुर गोजासो आरो गोजा गैया इ माखाखौ खागोन आरो जोङो लोगोफोर ओमफ्राय नै आंना फिसालाया फैफाखायो बिसोर थाबाथ' खामानि जाखाया नोंथांमोनाथ' मिथिखागौ थफ्ला थफ्लि गोनांफोरा खामानि जाया होननानै थेवब्लाबो आङो लोगोआव लुथि फैबाय आरो लोगोफोर खानोसै दायो नै मोनफ्रुजोबना दंखायो गुफुरबो दं गोजाबो दं ओमफ्राय गुफुरा बांसिन दं आरो जोंनियाव गोजाया खम ओमफ्राय गुफुरखौनो जों खाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर अननानै गुफुरखौनो खाबाय आरो नै गोजा मोनासै नालाय गुफुरखौनो खानाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओजोंहाय दे एमावखौ देजेनबायानो नै लोगोफोर खान्थाल बिलाइ गोखा बिलाइ बेखिनिखौल' होग्रोबाय आनारस बिलाइ सिलाय होलायनाय जायासै नै आरो खावसे देखांबायानो नानि होरोदां नङा गोथाव जानाय नङा गथ'फोर जाबा गोथाव जायानो रो जानला मोनला थांनाङा एमावा गोदै जायाबा खेबसे सालिबाय अना गेब्लेबाय दायो ओमफ्राय नै हौवा मानसियाबो देलायो जाना एमावखौ दायो मा होनो मोजां सालिनानै लगायबाय दै लगायनानै मोजाङै नाफ्लेजोबनानै लादु बानायनोसै आरो गोथाव जागोन ना जायाबाथाय दालायनो गारहरनो नागिरदों इसोरो बिराद रागा जादो देग्रा माखानै बिजावजालि सानैबो बांद्राय दै होबाबो जायाना एमावखौ लादु बानायनानै मोखां होबाय दा गोबाव जोबाय ओरै आखाइजों माबाग्रोगो मोखां होबाय लोगोफोर नै मोखां गथा फुराना एमावखौ माने इयाव सास्रोलायना होनांगौ आरो नङाबा एमावानो जाया गोदोनि दिननि ना मानि गोदोनि आबै आबौनि दिननि ना मा एमाव होलायनाय जुमाय संलायनाय सोर फोरोंलांनाय ना निसान नाय जा माबा फाथा दांनानै इयाव मा मोखांखौ मोजां फोनलानांगौ लोगोफोर ओमफ्राय जि बनानै आरामसे दोनसिगोन ओमफ्राय सानथामनि उनाव खासिगोन आरो गथ'फोराबो नै जि आख'खौ गोथाव जाबा जाथो एमावा नोङाबा नोंसोर सानैखौ रुवाजों देगोन जोङो सो नोंसोर सानैया देदोंना जों सानैया देयाखै नै सासेजों आंजों लोगो नांना होख्लायगोन मायो मा जादों मोनसे खामानिया जोबलायबाय नै लोगोफोर दायो नै दाखोर सिबलायनोसै आरो जि बायसा दाखोर जाखायो नै जोंहानाव माखा दाखोरा नै खना खनला माखा औवा बिलाइया जोंहानाव जि सिरिखायो नै लोगोफोर बारजों दसेबानो सिबख'नोनो हाया माखाया दाखोरा
मैगंखौ आङो नै हाफ्लेजोबना लाग्रोबाय जारि बिलाइ बायदिसिनाफोरखौ ओमफ्राय खावसे नै मिक्सार मेचिनाव उननोसै आरो खावसे दोलो दोलो मोजां जानाय बायदि ओमफ्राय नै मस्ला मस्लि बायदिसिनाखौ उनखाजोबना लाबाय दाउआबो रेडि जाबाय नानि दैखौ दांनाङा मिक्सार मेचिनाव उननानै लाग्रोनोसै लोगोफोर आं दायो इखौ मैगं दोलो दोलो जाखाबाय नै खायमाना मिस मिस खावसे दोनबाय मायाबो बिराद माबाहाय साला जि मेजेम गोनांथार आथिंखौ जागोन नानिया आथिंखौ जानो नागिरदो बाबुर हना आथिंखौ जागोन ना जाया ए फग' बुंग्राया ओंख्रिखौ संनोसै आं लोगोफोर नै साराया दुंबाय ओमफ्राय पियासखौ होबाय आङो भिडिअ हमग्राबो गैया लोगोफोर जि खस्थ' जाखायो हारसिंनो हमो हारसिंनो सङो हारसिंनो लायो नै जाहा बिजाव जालियाबो मा होनो नोरसिंजों अमा बेदर एवगासिनो जोंहा बिजाव जालि साब्रै नालाय ओमफ्राय इयो माबा आरो थार्ड 3 नाम्बार इयो नाम्बार 3 इयो बायदिसिनाखौ होनानै मोजां एवफ्रामखाबाय नै मेजेम ओंखारसोगारदों ओंखायनो मैगंखौ होना होनोसै टेस्टि जागोन ना जाया लोगोफोर कमेन्ट खिथाहर गोथाव जागोन ना जाया कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर नोंसोर जागोन ना जाया बेफोरबायदि दाउ रोसि फुदुंनाय हाग्रा मैगंजों मैगङा रबबाय रबनानै नै दा मासे गोसोमल' नारजि बायसा नुदों हा दा नै मिक्सार मेचिनाव होनायखौ लखबना होनोसै लोगोफोर माबा नारजि बायसासो नुलायलांबाय नारजि नङा दे लोगोफोर मैगंखौ खावसे उनना लाखाबाय सासे ओंख्रिया मोनबाय लोगोफोर जि साफा मोनखाबाय नै अमा बिथैयाबो मोनबाय दुन्दिया होनोसै लोगोफोर मोदोमफ्रुनो टेस्टि टेस्टि जाबाय लोगोफोर दाउ रोसियानो जि गोथाव जाखाबाय दुन्दिया खायमा खायमा नुदों दासो होनायखाय माखौबा गोसोम माखौबा खायमा नुगारगारबाय माबा ओंख्रियाव माबा मबाइलाव एसे आलौ बावनांगोन ना